आङो गिबियावनो नैबे 2022 मायथाइयाव जाय मेट्रिक पास जादों बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिहरग्रोबाय स्टेट बेंक अफ इन्डिया रुनिकाटा ब्रान्च जानानै आरो नैबे दिनै जिखिनि प्रग्राम भुर भेलि डेभेलपमेन्ट ससाइटिया खुंदों फरायसा पास जानायखौ बरायदों बिथांमोननिसिम आङो जोबोद गोजोननाय जासिदों बिथांमोना मेहेरगोनां प्रग्राम मोनसे खालामनानै गावनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय आखायाव लादों बा दायथ' लादों बिथांमोननिसिम आङो जोबोद साबायखर बावो आरो उनावबो बेबायदिनो पास जानायफोरखौ बिदिनो बरायबाय थायोब्ला जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनगोन आरो गोजौ आवगायलांबाय थानो हागोन आरो केरियार काउन्सेलिं खालामना होबाय थायोब्ला बिथांमोना डेफिनेटलि गोबां मोजां फरायनानै मोजां जायगा लाहैनो हागोन बा मासि लाहैनो हागोन आङो बेखौनो बुंबाय स्कुलाव फरायोमोन ओमफ्राय देग्लाय मेट्रिक पास जाबाय आंनि गामिया खाथिबारि आंनि आफानि नामा दाखोर बसुमतारी आरो आंनि आइनि नामा अनजना बसुमतारी नोङो बेसेबां पार्सेन्ट लानानै पास जादों आङो 85.5% लानानै पास जादों मोनबा साबजेक्टआव लेटार मोनदों आङो मा थांखि दं मा फरायगोन आङो दा साइन्स स्ट्रिमाव लानो सानदों सोरनिबा हेफाजाब मोनबा एसे मोजांमोन ओमफ्राय फरायनायावहाय बेबायदि फार्स्ट डिभिजन लाखिनोबा माबायदि खस्थ' खालामनांगौ आरो फैबाय थानाय इयुननि फंबाय बिनानावफोरखौहाय मा बुंहरनो सानो फरायनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि फरायनायाव बिदिनो फरायनाया टाइम जोबग्रा थाया बिदिनो सानावबो नों जेहाय फ्रि टाइम थायो बावनो फरायनो हायो मोनायावबो जेसेबां हायो फरायनो हायो आरो बाव फरायनायजोंनो गावनि लाइफखौ दानो हायो जों फरायनायखौनो बिराद मोजां खालामनानै गावनि बिमा बिफानि सनमान गामिनि सनमानखौबो लाखिनो हायो आङो बेखौनो बुंनो सानोदि जे आंनि फंबाय बिनानावफ्राबो जाहाथे आंनिफ्राय बांसिनखौनो फरायनानै आं बांसिन मोननो हायो आं बायदिबो फरायो बेखौनो आं बुंनो सानो आरो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360